लैथो नों आंखौ गाज्रि दामोनसै आं न'आव थांनायनि सिगांनो आंनि आइ आफाया आंनि हाबानि रादायखौ थिग खालामखाबाय आं दानिया मा खालामबावनांगौ नों आंखौ बावलांदो लैथो मुलुगाव रावनिबो मोजां मोननाय गैफेरादां बावनो थिनबानो बावनो हानाय आं नोंखौ बावनो हानाय नङा दिनै आं नोंखौ दिनैनो दानो हाबा खालामगोन दिनै फै आंल' आंनि आइ आफानि जिउ गोबां मिजिंजों आइ आफाया आंखौ खांदों फेदेरदों आरो फोरोंदों गावसोर उखैनानैबो आंनि उदै सुफुंदों आइ आफानि मिजिंआ अख्रां बुंजासे आंखौ लानानैसो आइ आफानि जाखानाय रादायखौ आं फेलें खालामोब्ला बिसोर गोथाङैनो गोथै जालांगोन बिसोर दुखु मोनगोन बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनाया जों बायदि फिसाफोरनिसो बिबान सरि लैथो आं नोंजों हाबा जायाब्लाबो आं नोंनिनो जागोन आरो नों गनायोब्ला नोंबो आंनि जागोन दिनैनि नुलायनायानो